मातार बारि बिसिङावनो खाना पूर्व दक्षिण महारानी आन्दाराव कायसा कतर जयनिं सबांनाय साइमानखा आ जागा प्राय 100 परिवारनि साकाव बरफ जयनिं खालायनाय आबन बागै संखा तंफकजाक ताइबो माहाय मातार बारियाव गोबांमा बैनि दफानि बरफ सिनि दफानि बरफ खायनायनि बागै रेडि जाक जोंसि किसा वेट खायगा देनि तंगो नरक नुकनाय दाक्ति दाक्ति नतैबो गोबांमा बरफ जयनिं ना फायनाय थांबाय दिनै मातार बारि ब्लक Pramotha, YTF, ICWF ni bisiti, kaisa kok sablai mempanda kaisa ka, kok sablai thani wo, sentini pai agenda tu asuk leka, jaga wo tini kaisa kaisa sini Matar Bari Block ni President, sini senior leader, sini Block, yang sini senior leader tunggu Dajjal Purno, ayanggo district ni member tunggu Daboson Joy. Youth ni leaders oja kabangma bung sandia nangkai borokno mobelaino hambai tini kokhe sini mul agenda angka hainei 12 tarikh Matar Bari ni ungui sung bobagrani khorang bai busuk kabang sung borok thangiman abno tu target na hari kok salaika motamuti sini agenda ni bismiti kaham na result manka je sara Matar Bari elakao pray 50 শাখা আপাতত সংস্থাবো বাস গাড়ি কমান্ডো বুলেরো উমাইকে 50 শাখা তাকসি জরাসিনি থানগো কক্তন মানখা জংসু বরফ থানায় প্রায় 3000 শাখা বরফ গাंखे আবন বাগৈ जों आसा खायो फाइनै सालबो मातार बारि न हयते जे ताबो 3000 शाखा बरफ थाङो ओंखे आगामी दिनावबो मातार बारि विधानसभा नि क्षेत्र में गाहाम नंनाय नि जों बुजब लायो मुहायनो सारा त्रिपुरानि बरफ रखनो जों कायसा सानामु संगो मातार बारिबो मुहायनो सारा त्रिपुराव त्रिपुरामथा जे बाबे जागजमक बाबे गोबाग्रानि नेतृत्वे चलि दं मुहायनो मातार बारिबो ताबो एकदम जागजमक बाबे जागाय जागाय जयनिं प्रोग्राम चलि दं जागाय जागाय बरफ कताल जयनिं फाइ दं आबन बागै जतन जों लाम सबु सामतानि दं गोबाग्रानि इमान जों कुप्लुं फाइनाय जे ग्रेटर टिप्रालेण्ड अब मातार बारि बिसिंथिखौ थख्लायनाय जों आसा खालामो।